बेखौ थाबैनो फोसावगोन दासिमहालागै डेट फिक्स खालामाखै थाबैनो फोसावगोन फार्स्ट पेज हिसाबै जोंहा 18 केन्डिडेटनि नाम होबाय आरो जोंहा 22 केन्डिडेट फोसावनायनि खामानि बाखि दङ बेखिनिखौ हयथ' बे साननैसोनि भितरावनो होनो हागौ ओरैनो मोननै बा मोनथाम जानो हागौ खोब बारा जानाय नङा ओरैनो किसुमान समस्तिफ्राव एसे केन्डिडेट लानायनि एसे सेलायनाय हारिलायनाय दा बेफोरखौ एसे बुजायलायनाय माबालायनाय गनायलायहोनाय बिदि बाथ्रा थागोन बेफोरखौ हयथ' एसे उन दोनबावनो हागौ आरो जेरै कन्ट्रभारसि गैया बेफोरखौ डिक्लेयार खालामबाय आरो मोननै मोनथामसो बिदि कन्ट्रभारसि गैयै माबा दंबावो समस्ति दं बेवहायबो थाबनो फोसावगोन आरो किसुमानाव हयथ' साब्रै साबा गाहाम केन्डिडेट जानो ओंखारनाय दं बेखौ एसे सावरायलायनानै सोरखौबा फज'नाय सोरखौबा थिखांनाय बेबायदि माबाखौ एसे बुजायलायनानै केन्डिडेट फोसावनायनि खामानि दं बेखिनिनि थाखाय हयथ' बेखौ एसे उनहालागै दोननो हागौ खिन्थु जेनेकुवानो जाजाथों जों बेखौ मोजाङैनो गोरोबलायनायनि गेजेरजोंनो केन्डिडेट होनानै मदद हेफाजाब खालामनानै देरहाहोनायनि बेब'स्थाखौ खालामगोन आंनो मानो होयो आं बेखौ माबायाखै आंखौ बारा फोसावनांगौ मानांगौ होनना बिदि सानाखै जोंहा अथ'रिटि हायार अथ'रिटि माला फोसावो बेनि सायावनो आंहा गोजोननाय दं फैबाय थानाय समाव गौतम चन्द्र बसुमतारीखौनो भट होना देरहासार होनानै बिथाङा मोनसे पाब्लिक मिटिङावनो बुंनानै बेयाव जोंहा बिथाङा मिथिदों जे जोंहानि बेवहाय बेबायदि केन्डिडेट जानो ओंखारनाय बिदि माबालायनाय गैया दासिमहालागै पार्टिनिफ्रायबो पाब्लिकनिफ्रायबो पार्टि वर्कफोरनिबो सेकेन्ड बा थार्ड बेबायदि केन्डिडेटनि नाम ओंखाराखै केन्डिडेट जानो ओंखारनाय बिदि गैया आरो बेनिखायनो कन्ट्रभारसि गैयैखाय हयथ' बिथाङा इनडाइरेक्टलिबाबो बेखौ बुंदों खिन्थु अफिसियेलि बेखौ डिक्लेयार खालामथ'वाखै दाहालागै आरो माला डिक्लेयार खालामो खालामा बेनि सायाव आंहा बारा टेनसन गैया आरो थेंक इउ